पेसाथ' बाराबो गैया माने 46.4 आरोखि थैयो बेनो गावनो आन्था जासाबबाय आरोखि थेवबो कलेज फरायनो मोनबायना गोसोनाय दंना गैया गोसोनाया माने बेयाव गैया आरोखि आलदायावहाय दङ आलदायाव दं औ दा नोङो बैसिनि गेजेराव सोरखौबा फसायदों नामा बेयाव फसायनायालाय स्टेजआवनो दङमोन माने नोंनि खाथियाव थानायखौनो बोगोन सानदों आरोखि दा नोङो बेखौ बोनांगोन बोनोथ' सानखादों बोखागोनानो गान खननानै बोना लायनांगौ नोङो गानबो खनलायनांगौ आरोखि ना जादों खोनाहैदों दा खोनादों आं दा गान खननांसिगोन होनबा गान खननानै बोना लायनांगौ मोसानानै फैलै सना बिखायाव गोजौनि जारो गुस्थियाव सब गुदुंनि मोज्लाय जान्दियाव बिलिवा लाजिस्लु मिनिस्लु खालामो मानो नों जुलिखौ नोंजोंनो लाखानो सानदों आं नोंथाङा बेखौ माबोरै नुनानै फसायखो गोदो फेसबुकआव नुखायोमोन आरोखि फेसबुक सिनियर मालाय मा फेसबुकनि सैनाय फेसबुकआवल' नुवामोन माने कलेजाव फैबाबो नुखायोमोन नालाय कलेजाव फैबाबो नुखायोमोन बिथांनो बिरुन लाबोनानै होबाय मोनसे सिनियर मालाय मा जानो गोसो मिलायनायावथ' बिदि गैयाना आंबो सानसे समाव सिनियर जाहैगोन नालाय बेनिखायनो बैसो देरसिन मालाय मा जानो संसारखौलाय बेजों जागोन ना संसार जानो मोननाय जाबानो जाबाय मिलायबानो जाबाय माबानानै माबा खालामखाबाय आरो औ बै माबानानै नोंथाङा प्रप'ज खालामनांगोन आरो नोङो मा रोखोम प्रप'ज खालामगोन आदसा जुदि बियो नोंखौ लाया होननानै बुङोब्ला लायाबा आङो जिखुनु जाया आं लांथारगोन मा खालामनानै लागोन नोङो आं प्रप'ज खालामबाय थागोन सानफ्रामबो कलेजाव फैनानै बेखौ इरिटेट खालामगोन आरोखि बेनि उनावहाय बिनि उनाव जुदि मानिथाराबा सानसे समाव आसामनि नाम्बार 1 बिजनेसमेन जानानै आं बेखौहाय दैखांनानै न'आव लारायनानै लानानै थांगोन आरोखि नोंथाङा प्रप'ज खालामनो हासिगोन प्रप'ज खालामनांसिगोन होनबा आरोखि आङो गान खननानै प्रप'ज खालामनांगोन नोङो गान खननोसै ओरैनो लारायनानै खालामबा जानाय नङा नामा गान खननांगोन नोङो गान खननोसै आंनि बे नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि खावलाया गोजा गोजा गासैबो गोजा गोजालै सना नोंनि महरा गावदां आगे नोंनि महरा फावदुर बरिया दा जोंना आनिसाया मा रेप्लि होयो फंबाय दा होनथार आंना मोजां मोननाय दंखायो फंबाय लिंबा मोजां जागोन फंबाय मोजां मोननाय दंखायोनो फंबायनो माइखौ हर लाजिबायदां फंबाया गाज्रि मोननो नाङा मिथिबाय दा नोङो आं बिराद गाज्रि मोनबाय गोसोखौ गाज्रि मोनबाय दा न'आव थांनानैसो गाबैसिगोन आरोखि बिराद गोसोआ आंना उलाय गुजाय जालाजोब्बाय सिंफ्रावहाय आवलिलाहैजोब्बाय उलाय गुजाय जाजोब्बाय आवलिजोब्बाय गोसोआ गाबसिगोन नामा नों नै दानो गाबहां जाखाबाय दा न'आव थांबा गाबैसिगोन माबायदि गाबैगोन न'आव थांबा आंथ' दा माने दरजा फांसिनोसै गासिखौबो माने बन्द' खालामजोबनानैहाय आं हारसिङै सिरि गाबसै आरोखि नों गाबनायखौ एसे गाबनानै दिन्थिनो हागोन नामा मा रोखोमै गाबैगोन नों गाबनायाथ' आंना आवाज जाया माने मोदैल' गयो आरोखि मोदैया माबायदि गगोन मोदैयाथ' माने दै बादि बोहैसिगोन आरोखि दा माने आवाज ओंखारगोन ना आंथ' बिदि गाबफेराखै हाबालै आइलि होननानै गाबगोन नामा नों आं माने ओरै गाबसिगोन आरोखि एसे बिदिनो गाबसिगोन आरोखि दा दायो दोंसे गान मोसानांगौ गाना खिन्थु एसे रमान्टिक नङाबा जानाय नङा रमान्टिक नङाबा जाया आखाइ नोंनि आखाइ हमनो दामना होदो बेखौ जानाय नङा नों मा गानजों मोसानो दे बुंना होदो गोदोना फं लें खानाय गोदोना फं लें बेनो सङा फुल मोसा फुल
ओइ फुल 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 गाना फुल मोसानांगौ फुल मोसानांगौ फुल Warrior, ayo kembali. Masih di dalam sungai. Warrior. Ayo kembali. गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम फुल होनो थांनाया बुंबावनो गोसोमोनलै दसरा बुंबावनो गोसो गोजोननाय थाबाय आदा सिनर मोननिसिम जासिगोन दानिया स्टेजाव होगोन सानसोरां बर'